friends, welcome back to my YouTube channel. आशा खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ আশা করলো আপনাদের সব ভালো ভালো আছে ময়ও ভালো আছো আজি মই আপনাদের এটা আনকমন বস্তু দেখাবা বিচাৰিছো আনকমন মানে মারাত্মক বস্তু এটা দেখাম नोंथांमोना आं दायो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों आरोना नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जाहाथे जोबजासिम नायलाङो आं बेखौ आसा खालामबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो माने एकदम गोमोथाव आरो डेन्जार बुस्थु आं नोंथांमोना देखायगोन नोंथांमोना भिडिअखौ जाहाथे एकदम नायलाङो हेलो फ्रेन्ड्स नोंथांमोना नुबाय दा नै जिसिबिजों हा जावनायाव हारा ओंखारदों बेबा मानि हारा जाखो नै बेबा मा जुगनि हारा जाखो मानसिनिसो हारा जाखो ना जुनादनिसो हारा जाखो हमनो हाला नै ड्रेन बानायनो जिसिबिजों हा जावनायावनो नै माबायदि हारा ओंखारदों नै नायदो नोंथांमोन गिलु बालुनो थोस माबा हारा नै माबा हारा ओंखारदों जुनादनि हारा जाखो ना मानसिनि हारा जाखो मा जुगनि हारा जाखो बेबा औ नै दा मानुर हारा निसिना बायसा बिखाबाय दंलै माथो हो बिखानि खामि हारा दाफनान ना मानि जाखोथाय नै ए थापाता ना एने गारहो चैनल तो बहुत আছে নাকি কুরিয়ারও না হয় না এই যে এটা কুরিয়ারটা ওইটা এই যে এটাও এটা কি শেষ এইটা র সরা করবা হল এটা ঘটনা কোন যুগর হবা পারে না এস কমসে কম 40-50 এইসা এ সব ওলাই আছে রে হারা গিলা সব হারা ওলাইছে বাচ্চা মানুর হারা আছিল নাকি এটাই হবো এই মামা মাছি গথুনি হারা মাছি গথুনি হারালে মালাবা বাই जुगाव फबनानै दोनदोंमोन बे ड्रेन बानायनायाव हयथ' इले ड्रेन जावनायाव ओंखारबाय आरो तोरे का लारी আছে सब माटी লাগি আছে তোর সোলার ए ओलाइसे पुरा ओलाइसे रे हाराटा सब ओलाइसे बेथ' आथिंनि हारा जानो हागौलै जुनादनिबो जानो हागौ बा मानसिनि जानो हागौ कोन ब्रिटिश आमलनि जानो हागौलै बे जाबाय दाफनानि जानो हागौलै थोद मारात्मकलै फिसा फिसा हारा गोजा नै नायलाय मोजाङै थोद खंखाल थाखिबा फारे माथार गदबा भितराव थ' गाइस नोंथांमोनाथ' नुखाबायानो नै माबायदि हारा ओंखारदों जिसिबिजों थारमाने जावदोंमोन आरो ड्रेन बानायनो थाखाय ओरै लामा सेर सेर नायदो माबायदि ओंखारदों नै दायो मानसिनि हारा जाखो ना जिब जुनारनि हारा जाखो हमनो हालाबो थोस गिलु बालुनो डेन्जारलै थोस मारात्मक थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै होदो दै चेनेलखौ जायफोर आंनि चेनेलाव गोदान दङ नोंथांमोनखौ आं बयखौबो बरायबाय थ' गाइस आंखौ मदद खालामदो सापर्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै होदो थेंक इउ बाय बाय